लोगोफोर न'नि बारियावहाय खान्थालाबो न'नि आरो ओमफ्राय खान्थाल दाननो नागिरदों आंनिया हौवाया आनारसबो जागोन नै आनारसबो लादों नै दायो हागोन आनारसखौ खान्थालखौ जोङो लेमनानै लाग्रोनो बिराद आथा दङ लेमदो दे लेमगासिनो दङ नै हौवाया माबायदि आइडियाजों लेमदों नायलाय देन्थाया बायबाय आरो ओमफ्राय गन थुनानै लाबाय देन्थानि थाखाय आराम जिरना लाबाय खालामनानै लाबा सिङाव आथा थाया आरामै आखाइजों जिरनानै जानो हायो जानायाव आराम जासिगोन आरो दायो आखाइया बिदिनो थांफाजोबसिगोन गारदो बेखौ नै लाबोदो ना मेरला दङ दायो जानायाव खस्थ' जाला आरोना आथा नांला एसेबो खान्थाला जि आराम जोबबाय नै जाया खाथियाव फैदो सोर सोर जायो संग्रायफोर गैयाबा जानजाया संग्राय लायनांसिगोन थांलाय जोरांसुना खान्थालखौ दानोसै जोङो नै जिरखांबा फिसा दाननानै हारसिं जाग्रोबाय दाङा दे मादै खोदाङा दे आयौ माबायदि जानाय नेक्स्ट जा मोजां खानाय गोसोबा गिदिर गिदिर फैदो राजामोन फैदो जानो फैदो नों सान्दुङाव लाबायलै सायाव लानांगौमोन बेयाव दोनबा गथ'रि जागोन जाग्राफोर लाङै जाहैगोनब्रा संख्रि बानलु लाबोखादों मोजां सिफ्लेनानै लगायना जानोसै फैसा नांगोन दे